खुलुमबाय, आंनि मुङा सोमखोर बसुमतारी, डिस्ट्रिक्टआ चिरां आरो गामिया लालाय अन्थाइबारि, पिअमालि बिथा, थानाया जोंना आमगुरि। जोङो दायो तामिलनाडु हुसुर होननाय जायगायाव दङ। जोङो न'निफ्राय फैनानै जों दायो मास मोनसेबो जायाखै, 20 दिनल' खामानि मावनो मोनफैदों। दा जों बे 20 दिननि फैसाखौ मोनाखै। ओमफ्राय दा जोंनावबो थाखा फैसाबो थाइसेबो गैला। दा रुमाबो गावनिनो जोंना, ओमफ्राय दा जानायाबो जोंनिनो। दा जोङो बे जानाय जोंनि आरो रुमाबो जोंनिनो। दा जोंनाव रुम भाराबो होनोबो फैसा गैला आरो जानाय जोङो माजों जानो बेनोबो फैसा गैला जोंना। दा जोङो बे भिडिअखौ बेखायनो बानायदोंमोन, जोङो जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिनानावफ्रा जोंखौ मदद खालामगोन होननानै बे भिडिअखौ जोङो बानायदोंमोन। जोंनि रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब होगोन होननानै थाइसे थाइनैब्लाबो। जोङो दा मा खालामनो, जोंना फेमिलिबो दङ। जोङो दा न'आव थांनो सानदोंमोन, न'आव थांनो साननायावबो जोंना थाखा फैसाबो गैला, आखायाव थाइसेबो। दा जानाखि जोङो जागासिनो दङ, बे जानायाबो जोंना गैला, जोब्बायानो। दा जोङो बेखौनो सानसेयाव खनसे, मोनायाव बोथिसे नै बिदिनो जानानै थागासिनो। दा जोङो बेखायनो नोगोद खस्थ' मोनबाय। दा जोङो बे जोंनि रुम भाराफोर एबा जोंनि जानाय खरसाफोरखौ जोङो माजों सुखायलांगोन, बेखौनो जोङो एसे सिन्था जानानै जोङो भिडिअखौ बानायदोंमोन। दा जोङो न'निफ्रायबो जोंना फैसा बिहरनायनि केपासिटिबो गैया। जोङो गैयिखायसो जोङो गोजान जायगायावहाय फेमिलि लानानै फैदोंमोन खामानि मावनो, थाइसे थाइनै मोनगोन होननानै। दा जोंबो बिदि भाइरास बेमार जागोन होननानै जोंबो मोनथियामोन। दा जोङो एसे गोबावनिफ्रायनो जोङो मावबोदोंमोन, सिगां जोङो बेबायदि जाफेराखै। दा जोङो आसखान्दा बिदि जाना होबाय गेजेर ससेयाव। जोङो बिनि थाखायनो दा रायजो राजाफोरनिफ्राय अननाय एबा थाइसे थाइनै हेफाजाब मोनगोन होननानै बे भिडिअखौ हगारनो नागिरदों। मा खालामनो, दा रायजो राजाफ्रा जोंखौहाय एसेसो हेफाजाब होयोब्ला जोङो मोजां मोनगोन। जोंहा दा थानायनिबो नोगोद प्रब्लेम जाबाय। जोंखौहाय दा मा खालामनो, थांनायनिबो जोंना प्रब्लेम जाबाय। आरो जोंनिथ' कम्पानिया प्राइभेटसोमोन। दा जोंखौहाय कम्पानिनि मालिकआबो आखायाव लायाखै। दा जानायाबो जोंना गावनिनो जागासिनो दङ। ओमफ्राय जानाखि फैसाजों जोंनाव दं, फैसाजों जों जादोंमोन, बे फैसायाबो जोंना दा गैला, थाइसेबो जोबजोब्बाय। दा गेस सोनोबो जोंना फैसाबो गैला। ओमफ्राय जोंहा बेहायथ' दा बन थनबो जेबो मोनखाया, संनायनि केपासिटिबो गैया। दा जोङो मा खालामनो, दा गेसबो सोनोबो फैसा गैला। बे जों जानाखि दा गेस सोनानै जोङो बाहायदोंमोन, बे जोब्बा जोंना जेबो राहायाबो गैला। जोङो दा न'निफ्रायनो जोङो बिहरनोबो जेबो केपासिटिबो गैया जोंहा। जोङो मा खालामनो, दा सोरबाफोर जोंखौहाय जोंनि गामिनि एबा जोंनि गिदिर गोलाव एसे साफा सानै जोंखौहाय मदद खालामगोन होननानै जोङो मिजिंथियो। बेखायनो जोङो बे भिडिअखौ बानायदोंमोन। जोङो दा ट्रेनावबो थांनो जोङो रेजिस्टार बानायनांगौ होनदों। दा रेजिस्टार बानायनो जों माबोरै बानायो जों बेखौ मोनथिया। दा बेखायनो जोङो थेवबो जों एसे एनै खबर लानानै जोङो थांगोन होननानै सानदोंमोन। दा जोंहा गारि गाखोनो ससे लामायाव ओंखारनोबो जोंना फैसाबो गैला, थाइसेबो जोबजोब्बाय। जोङो फैनायानो बारा गोबाव जाखायाखैमोन न'निफ्रायनो, बिदिनो मास मोनसेबो जायाखै। जोंनावहाय दा जानाखि फैसा जों न'निफ्राय फैनानै आग्लाय फैदोंमोन, बे फैसा दंमोन, नै बेखौनो जों जादोंमोन एसे एनै। दा जोंनाव बेबो गैला। दा जोंनि माखासे लोगोफोर दङ, बिसिनावबो फैसा थाइसेबो गैला। ओमफ्राय जोङो बेखौनो एसे उफायफोर मोनगोन होननानै जोङो भिडिअखौ बानायदोंमोन। सोरबाफोर हरखाबै जोंखौहाय एसेसो हेफाजाब खालामहरगोन होननानै जोङो बे भिडिअखौ बानायदोंमोन। अननानै जोंखौहाय एसे गोख्रैयै जोंखौहाय एसेसो मदद खालामोबा जोङो मोजां मोनगौमोन। जोंनि आइ आफाफ्रा जोंखौहाय एसेसो नायहरदो। जोङो एसेब्लाबो जोङो दा खैफोदाव गोग्लैबाय, जों मा खालामनो। जोंबो बिदि जागोन होननानै जोंबो सानाखैमोन। जोङो दा बिदि जोङो सिगां मिन्थियोबा जोंबो फैनाय जानाय नङामोन न'निफ्राय। जों मोनथियाखै बिदि जागोन होननानै। जों फैनानैसो नै गेजेर ससेयाव बिदि जाबाय। नाथाय मा खालामनो, दा जोंनि थांनायनि राहाफोरखौ जोङो एसेसो नागिरदोंमोन। दा न'आवबो जोङो फैसाखौनो बिहरनो, न'आवबो गैखाया, मा हरनो। न'नि बिमा बिफाफ्राबो जोंखौहाय
दा जोङो बेखायनो एसेसो जोंखौहाय मदद खालामगोन होननानै जोङो मिजिंथियो। आंनि बुंनाया एसेनोसै, गोजोन्थों।